Tulasikhar motor serong negari no bokner no pulis serong dati laju kui makari lahar ko aku Laikha je adum luka koroni nang abno pulis serong laju marum nei gari serong lerung ni tam saya no gai gari no Bokhokjak na sim pulis serong mebor no mazra mari nei jangan sing Lama ni ros inin bisim pulis serong gari bokner no laju kui marum nei coba coli nei coba coli gari bokner no pulis serong dati laju kui res bak jangan sing Lama ni ros Rosaya Coli nei marum nei inin bisim pulis gari bokner no pulis serong laju kui sini Tulasikhar motor serong gari no bokner no যারা সাগরা দিনের রক্ত আমনি বাগিলা হারকা সুলাইমান তিনি লাহারকা সুলাইমান হাঙ্কাই নাইদি जोंथ' कायसा मटर इउनियननि ड्राइभार जों जत पार्टीनि जत अंशनि बरंनो जों सार्भिस दिनै जों हरदिबर सालदिबर फुं कोन समय जों जायगानिबो सार्भिस दिबै दं जनगण जों सेवा खालाय दं गांगासिनि कोनो दोष गुरै बिना कारणे তিনি গাড়ি Bokhokjak আবার কোনো সুরাহা কरै जों असहाय अबस्थाय खालायजाक जों दिनै गारि मासालाव गबाय खालायजाक आबन बगे जों लामा दिनै अखलाय मा फालाय कारण नोंथाङा नायदि जों जायगानिबो कोन समय सार्भिस डिमान्ड दं जनगण आबन बगे जों दिनै बेलाय दुख नांलायजाक बेलाय खेरमन हिसांगै जों दिनै लामा अखलाय फायखा दिनै ও যে গাড়ি Bokhokjak मानि যে बखनाय रगनो বা গাড়ি সুবাইনার রনো কোনো পানিস রিয়াসা পর্যন্ত অথবা চিনি গাড়ি গতালমাই আসা পর্যন্ত जों दिनै যে শাটডাউন খাইমানি ও গাড়ি जों তাই শাটডাউন দসায়া जों सुरु दिनै सालसाया दिनै নহয় যে তাবुं নহয় যে जों सुरु खायै जों जे माइ आसा साप्ता मास कायसा जों शाटडाउन तनाय ও एरियाव जों ताइ सिनि गाड़िनो चारौरिम जों मानलिया कारण जों साहस करिखा जों कोन समय जों हर अखरा नांगौ जों साला अखरा नांगौ जों बेलाय असहाय जों किरिও आबो प्रशासन व्यवस्था नायथुन अथवा जों कोनो जनगणनि बिरुदैया जनगणक दिनै Tulasikhar নহয় তে गोबां जायगा थाना नांगौ फायना नांगौ अ जराबो जे गारि बखंनाय रक बंनि नकनि गारि बाय बंनि पार्सोनेल बाइक बाय जनगण रोकाथन कारण जों रोका नांगांखाय दिनै कोनो सेफटि गरै जों बेलाय ताबो किरिजाक जों बेलाय ताबो दुख नांलाय दंमोन साबनि मालखं सोबाय जागाबो मालखं सोबाय जागांखाय आं गोनां सुदक दं सिनि सुदुबाय सिनि मटर इउनियननि खलक सदस्य चनजित देबबर्मा बिनि डाकनाम गांखाय जों बनो सदार हिनि जतन सिनुओ बिनि गारि सोबायका जों खबर मांखा तांगे सोबाय जाका हयतोबो कोनो जुवां नंगै जावालायमान दं कक सान दं चनजित कोनो जुवां नमान ग्रै बा एनेबो जुवां नंगिया सराय बर' आंहायनो जों जीवननिबो जुवां नंगिया वालायमा ग्रै बखवायनो हयते Tulasikhar फायका Tulasikhar हयते सानजाबा नका थांतानि लामा केनाराव बिनि कायसा पेसेन्जार नाव थांगा रांना हारान बगै अ जराव हांगांखाय लामा जरा किसा बटमास मेजाजी बर' रक तंगासिनो एरियाव अबररक गारि Bokhokjak किन्तु कोनो कारण गरै जों लास्ट जों केक जे बुजि मांखांगांखाय কিছুদিন सिगांसिनि एरियाव कोनो একটা राजनीति गथ नांलायखाना आरो सिनि गारि रिजार्भ नहनै माथांखाना जोंथ' जतनो जों रिजार्भ लिना नांगौ पार्टी बाय पार्टी बुलायो Bokhokjak लाय थिलै दंबा जोंनो खजाना नांगौ राइट हरदिबर थिलै दंगा मासे एंलाय दंगा जों फय थांना दि हरदिबर जों थुयाखारै मा थांगौ नगक गोलैगान बिन नगक गोलैसे प्राय 6-7 माससिगौ गोलैगान खिबो हरदिबर जों टिब्रि मा दं रां फैसानि बगै जतनो टिब्रिबो बिनो सुरा बया रां फैसानि बगै साख्रि खायनायबो रां फैसानि बगै साख्रि खायो रां फैसानि बगै जत डिपार्टमेन्ट सार्भिस दङ समो कायसा मटर इउनियन जों रां फैसानि बगैनो हयतो रां फैसानि बिनिमया जों सार्भिस दिफोनो किन्तु जों साया नंगिया कारेबो सार्भिस दिबले गासिनि पेसने काय जरिष्ठ केबो नायकलनाय करे हांखाय जों बेलाय असहाय जों काय ओ गारिनो जों चलिरि मानलिया आबन बगै जों दिनै लामा अखलाय मालखं Bokhokjak मानि सालबोसों खाथिनि बाय
30 तारिखनि सानजाबो प्राय दिनै 31 लाई दिनै 1 तारिख खा सानलैं खा थाना लगे फायो जिदि एन्ट्रि खाइबेगा ब्र मियावो थाना थांगै एफआइआर खाइजाका एफआइआर खाइमाने ताबो कोनो रिफ्लेक्ट करे आबन बगे जोंनि लामा अकलाय मा borok sinika bo already borong nukha bo hum ki borijaka bono already buna hinebo nuhunka engkai bo sababik horo to busuk borok bang tongla tatui jak atona tulai jak gari boklai tongma boni ji khorok tam khorok borini borok sinika na sab sinika o borong bum boda saika